बन्धु नोंथ' मेट्रिकआव टपार लाखिबायलै। औ नोंलाय मानो लाखिदिया? मेट्रिकआव आंबो टप लाखिनो हागौमोन, नाथाय बिसिनायाव मबाइल थुयै थुयैनो साला मबाइलानो बरबाद खालामनायखो। बेनिखायनो आं लायाखैलै मबाइल सबाइल। एबारसो लासिगोन। दा मा स्ट्रिमाव लानायदों? खोनासं बन्धु, साइन्सआव लाबाथाय प्रेक्टिकेल खालामै खामायनो जिउआ सेस जालांगोन, बेनिखायनो आं साइन्सआव लाया। होमबा आर्टसआव ला। आर्टसआव लाबा मा जायो मिथिया नामा नों? आर्टसआव लाबा गोसो थोलायनायाव गोलैबा जिउआ बरबाद जालांगोन, बेनिखायनो आर्टसआवबो लाया आं। होमबा मायाव लागोन नों? कमार्सआव लागोन आं। कमार्सआव मानो लानायदो मिथिबाय? कमार्सआव मोजां टिउसन मास्टार नागिरनो एगजामा मोनफायलांगोन।